साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोनखौ जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमबाय। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोननि लागै मोनसे गोबां दुखुनांथावना रादाब लानानै फैदों, जेरावहाय 70 ख्रिस्टियाना थैनो गोनां जादों। बेबायदि मोनसे रादाब लानानै फैदों आरो बे थैनायाबो सहस थैनाय नङा, खर' दानस'जाजोबनाय बेबायदि मोनसे रादाब लानानै फैदों आरो डेट इज भेरि आर्जेन्ट निउस, गोबां आर्जेन्ट निउस। मानि थाखाय? बे जाहैबाय आरजनि थाखाय। नोंथांमोनखौ बे भिडिअनि गेजेरजों खावलायनो हास्थायदों जेन साफ्रोमबो आरज खालामो बै हादरनि थाखाय जि हादराव नंखाय बाखायै इनाय अनागारियै 70 जन ख्रिस्टियानफोरखौ गोदोना हास'नानै सिथारदों। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, भिडिअखौ जोबजासिम नायगोन जेन बेफोर गासै जाथायफोरा बहा जादों, बोरै जादों, माबायदि जादों, बेफोर गासै डिटेल्स बाथ्राफोरखौ जेन नोंथाङा मोन्थिनो हायो आरो आरज खालामनो हायो। बेनि थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो लोगोसेनो खावलायनो हास्थायबाय, सोरबा जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला, चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामना लागोन जेन फैबाय थानाय समाव बेबायदिनो नोंथांमोना जेन गोदान गोदान ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय रादाबफोरखौ मोननो हायो आरो लोगोसे इसोरनि बोसोनफोरखौ मोननो हायो। आरो लोगोसे मोनसे लाइक होनानै गालांगोन। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोदान गोदान भिडिअ बानायनो थाखाय गोबां थुलुंगा होयो। आरो लोगोसे बे भिडिअखौ शेयार खालामनो दाबाव जेन साफ्रोमबो बर' ख्रिस्टियानफोरा बे रादाबखौ मोनो आरो लोगोसे आरज खालामो। आरज खालामनायनि थाखायसो शेयार खालामगोन, बाथ्राखौल' मोन्थिहोनायनि थाखाय नङा, जेन जों बयबो आरजनि गेजेरजों मदद हरनो हायो। बेनि थाखाय भिडिअखौ शेयार खालामगोन। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोननो रादाबखौ डिटेल्सै आङो लाना फैनो हास्थायबाय। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना गोजौआव नुनो मोन्दों भारत की पंचजन्य होननाय मोनसे जि रादाब, अनलाइन रादाब होग्रा दङ, बिथांमोना बेखौ लिरदों आरो बेजों लोगोसेनो गोबां रादाब लिरगिरिफोरा बे बाथ्राखौ लिरबाय। आरो लोगोसे नोंथांमोना मोन्थिगौ जानांगौ CBC होननाय मोनसे ख्रिस्टियान निउस चेनेल दङ आमेरिकानि, बेयावबो बेखौ बेरखांहोदों। दा गोबांनि गेजेराव दङब्लाबो आङो नोंथांमोननो, जिहेतु जों हिन्दी रावखौ मोजाङै बुजिगौ, दा बेयावखाय आङो बेखौ लानानै फैदों, जेराव हेडलाइनाव लिरनानै होखादों कंगो में 70 ईसाइयों की सिर कटी लाशें चर्च से मिली। बे जाहैबाय कंगो हादराव जानाय बाथ्रा। जाग्रा प्रियफोर, कंगो हादराव 70 जन ख्रिस्टियानफोरखौ गोदोना दानस'नानै गिर्जायाव दोनदों आरो बेखौ IS से जुड़े ADF की बर्बरता का हुई शिकार बेबायदि होननानै बुंदों। IS जों सोमोन्दो थानाय मोनसे संगठन, ADF होननाय मोनसे संगठन, बे संगठनफोरा बे खामानिखौ मावदों। रादाबखौ एसे डिटेल्सै फरायनानै होलांनो हास्थायदों। अफ्रीकी देश कंगो में इस शुक्रवार को एक चर्च में 70 लोगों की चीर काटी लाशें मिली। अनजाग्रा प्रियफोर, थांनाय शुक्रबाराव मा जादों? कंगोआव 70 जन ख्रिस्टियानफोरनि मोदोमखौ दानस'नानै दोननाय एबा गोदोनाखौ दानस'नानै दोननाय मोनसे गिर्जायाव मोननाय जादों। ADF अर्थात एलिट डिफेंस फोर्सेस आतंकी संगठन IS से जुड़ी है और उन्हें इस क्षेत्र में सबसे खतरनाक शस्त्र विद्रोही समूह माना जाता है। जायखौ ADF होननानै बुंदों, ADF संगठन जाया IS जों सोमोन्दो दङ, बे ADF नि ओंथियानो जाहैबाय एलिट डिफेंस फोर्सेस होननानै बुङो। एलिट डिफेंस फोर्सेस ADF, बिसोरनो बे खामानिखौ मावदोंमोन। जानो हागौ सोरबाफोरा साननोबो हागौ बे रादाबा हयथ' गोबावनिसो रादाब नामा होननानैबो साननो हागौ। बे गोबावनि रादाब नङा अनजाग्रा प्रियफोर, बेखौ दिनैसो पाब्लिश खालामनाय जादों। बे जाहैबाय नोंथांमोना गाहायाव नुगोन फेब्रुवारि 21, 2025 9:42 AM आव पाब्लिश खालामनाय मोनसे रादाब। अनजाग्रा प्रियफोर, रादाबखौ एसे फरायनानै होलांनो हास्थायदों। इन दिनों ईसाई बहुल देश ब्रिटेन में इस्लामोफोबिया को लेकर बहुत चर्चा और चिंताएं हो रही है। यो कहा जा रहा है कि विश्व में इस्लाम को लेकर घृणा बढ़ रही है और इसका सामना करना चाहिए। अनजाग्रा प्रियफोर, बेखिनियाव मा बुंदों जे मुस्लिमफोर, जायखौ जों मुस्लिम बुंदों, बेयाव इस्लाम होननानै सोदोब बाहायदों। बै मुस्लिमफोरा मा सिन्था खालामदों जे जोंखौ गोबां तारना होगासिनो दङ गोबां जायगायावनो, दा बेयावखाय जोंबो बिनि बदला लानो नांगौ होननानै बिथांमोना खामानिखौ मावदों एबा सानदों। मगर इसी इस्लामोफोबिया के बढ़ते शोर के दौर में हल्के से एक समाचार आता है और वो समाचार कहीं भी सुनाई नहीं पड़ता। यो खबर ऐसी थी जिस पर हंगामा मचना चाहिए था, मगर इस्लामोफोबिया को स्थापित करने के दौर में अफ्रीकी देश कंगो से यो खबर दब गई कि वहां पर एक चर्च में
छिपे हुए 70 लोगों के सिर कलम कर दिए गए। बिथांमोना बेबायदि थांखि लानायावनो इस्लामफोरा मुस्लिमफोरा बेबायदि गाज्रि खामानि मावनो एबा तारना मोननायनि बदले तारना होनो होननानै सानबाय थानाय एबा खामानि मावनो नागिरनायावनो कंगो देशआव अलरेडि बिथांमोननि माखासे हान्जाफ्रा खामानिखौ मावबाय, जेरावहाय 70 जन ख्रिस्टियानफोरखौ गोरना दास'नानै गिर्जा न' सिङाव दोनदोंमोन। बे खबरा फैबाय। यह समाचार 6 दिन पुराना है। अफ्रीकी देश कंगो में इस शुक्रवार को एक चर्च में 70 लोगों की सिर काटी लाशें मिली। इन सभी व्यक्तियों को बंदी बनाकर रखा हुआ था। मिरर के अनुसार यह सभी दुर्भाग्यशाली लोग ADF विद्रोहियों के बंदी थे और जो कसंगा में एक प्रोटेस्टेंट चर्च में पाए गए। ADF लगातार हमले कर रहा है और लोग लगातार वहां से पलायन कर रहे हैं। अनजाग्रा प्रियफोर, जि रादाबखौ जों मोनदों बे रादाबा जाहैबाय कंगोनि आरो थांनाय 7 दिननि आवगायाव जानाय थांनाय शुक्रबाराव जानाय जाथाय बियो। आरो अनजाग्रा प्रियफोर, बे जाहैबाय मोनसे प्रोटेस्टेंट चार्चनि कसंगा होननाय मोनसे प्रोटेस्टेंट चार्च, बेनि सिङाव जादों। बे प्रोटेस्टेंट चार्चआव बे NDF जायफ्रा NDF होनदों बिसोर हान्जाफोरा लानानै बिसोरखौ बेयाव सिथारहैदोंमोन, गोदोना दानस'नानै गिर्जा न'आव दोनहैदोंमोन। प्रियफोर, गोबां दुखुनांथावना दायो बे हादोराव कंगोआव दायो गोबां ख्रिस्टियानफोरा खारनो गोनां जादों, बेखौ रादाबनि गेजेरजों जोंनो मोनथिहोदों। इसके अनुसार चर्च हत्याकांड में मारे गए लोगों में वे दर्जनों लोग शामिल हैं जो पिछले बुधवार से गांव में लापता बताए जा रहे हैं। स्थानीय मीडिया से मिली भयावह जानकारी से पता चला है कि इन लोगों का सिर चाकू से धड़ से अलग किया गया। अनजाग्रा प्रियफोर, जों बेखिनियावनो मोनथिनो मोनदों जे बिथांमोनखौ जि गोदोना दानस'नाय बेखौ सिखादों दानस'दों होननानै बुंदों। आरो लोगोसेयैनो माखासे मानसिफोरा अलरेडि थांनाय बुधबारनिफ्राय बै बुधबार, डेट मिन्स सिगांनि बुधबारनिफ्राय गोबां लापाता जानानै दंखायोमोन। आरोबाव माखासेफोरखौ फरायना होबावनो हास्थायदों। कंगो में इन दिनों युद्ध चल रहा है और लोग लगातार मारे जा रहे हैं, मगर दुर्भाग्य यही है कि अफ्रीकी देशों में क्या हो रहा है इसके विषय में चर्चा नहीं होती है। NDF अर्थात एलिट डिफेंस फोर्सेस आतंकी संगठन ISIS से जुड़ी है और उन्हें इस क्षेत्र में सबसे खतरनाक शस्त्र विद्रोही समूह माना जाता है। अनजाग्रा प्रियफोर, अलरेडी कंगोआव दावहा जागासिनो दङ। बे दावहा जानायनि गेजेरजोंनो आरोबाव ख्रिस्टियाननि सायाव गोबां तारनाफोरा फैगासिनो दङ। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोननो मोनसे भिडिअ क्लिपखौबो दिन्थिनानै होनो हास्थायदों आरो नोंथांमोननो जि दानस'नाय जि थैनाय बेफोरखौ माखासे इउटिउबनि गाइडलाइननि असुबिदानि थाखाय आं नोंथांमोननो दिन्थिनो हानाय नंलिया। मानोना नोंथांमोननो दिन्थियोब्ला इउटिउबनि जिथु गाइडलाइन बेखौ सिफायनाय जागोन आरो बेजों लोगोसे चेनेलाव मोनसे प्रब्लेमा फैगोन। दा बेयावहाय नोंथांमोना आं बेखौ दिन्थिला। नोंथांमोना अलरेडि बे रादाबखौ मोन्थिनो मोनबाय आरो नोंथांमोना नायनो हास्थायदोंब्ला गुगोलाव चेक खालामगोन। नोंथांमोना 70 killed in Congo, Christian people killed in Congo होननानै लिरगोन बा हिन्दीयाव लिरो। नोंथांमोना मा लिरो लिर, नोंथांमोना गासै रादाबफोरखौ मोनबावगोन। नोंथांमोना गावनोबो खोनासंनो एबा गावनोबो फरायनो मोनबावगोन। लोगोसे आङो नोंथांमोननो बे लिंकखौ होगोन। जुदि लिंकआ जुदि कपि पेस्ट जायोब्ला नोंथांमोना लिंकखौ होगोन, नोंथांमोना गावनोबो फरायगोन। अनजाग्रा प्रियफोर, दा खोथाया जाहैबाय बे रादाबा गोबां दुखुनांथावना रादाब, जेराव 70 जन मानसिनि गोदोनाखौ दानस'नाया सहज बाथ्रा नङा। बेसे दुखुनांथावनायै बिसोरो जिउ नागारनो गोनां जाबाय। दा बेनि गेजेरजों जों बेखौबो मोनथियो जे जोङो जोबनाय बोथोर फारसे दङ, जेरावहाय जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन, नोंसोरो आंनि मुङै सैसो होजागोन, नोंसोरो आंनि मुङै सिथारजागोन, गथायजागोन, मुजुजागोन होननानै। आरो बे एखे जाथायफोरानो दिनै बुहुमाव जागासिनो दङ। नाथाय बेफोर जादों होननानै जोङो खारनो बा माबा मोनसे गिनानै थानो बे नङा। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, जोङो कंगो देशआव जानाय जि पारसिकिउसन सोलिगासिनो दङ, तारना सोलिगासिनो दङ, बेनि थाखाय जों आर'ज खालामनो नांगोन। अनजाग्रा प्रियफोर, जों जि आर'जखौ खालामगोन बे आर'जआ जानांगोन जे बै कंगो हादराव जाय ख्रिस्टियानफोरा पारसिकिउसन होजादों, सैसो होजादों, तारना मोनदों, बिथांमोननि थाखाय जों प्रार्थना खालामनि जेन बिसोरो जेन सैसोनानै थानो हायो। आरो लोगोसे जों आर'ज खालामगोन जाय मुस्लिमफोरा साफ्रोमबो ख्रिस्टियानफोरखौ तारना होगासिनो दङ, बिसोरखौ जिसु ख्रिस्ट'आ निमाहा होथों। आरो जेरै बाइबेलाव जोङो मोननो हायो सासे व्यक्ति जायखौ जों पल होननानै मोनथियो, जाय पलआ स्टेफानखौ सिथार होदोंमोन। पलाबो सासे तारना होग्रा, मण्डलिफोरखौ सेरखाय बेरखाय खालामहोग्रा बेबायदि व्यक्तिमोन। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ बेखौ नाजावदों। थिग बेबायदिनो
जेन कंग'आव थानाय जि मुस्लिमफोरा तारना होगासिनो दङ जायफोरा हानजा जानानै मोनसे उग्रपन्थी हानजा जानानै खामानिखौ मावबाय थादों ख्रिस्टियाननि बिरुद्धि बिथांमोन साफ्रोमखौबो लिडारफोरनि गेजेराव इसोरा जेन इनकाउन्टार जायो नुजायो आरो बिसोरनि गोसोआव खोथा बुङो बिसोर जि खामानिखौ मावदों गोरोन्थि मावदों बेखौ जेन मोनथिनो हायो आरो बिसोर जेन जिसु ख्रिस्ट'खौ नाजावो बिनि थाखाय आर'ज खालामदों अनजाग्रा प्रियफोर इमिडियेटलि आर'ज खालाम आरो नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामगोन जेन साफ्रोमबो बर' ख्रिस्टियानफोरा आर'ज खालामनो हायो कंग'नि ख्रिस्टियान सुबुंफोरनि थाखाय लोगोसे नोंथांमोननो आङो भिडिअ क्लिपखौ दिन्थिगोन एसे भिडिअ क्लिप दङ बे भिडिअ क्लिपाव केवल बुंनायल'सो बे जाहैबाय CBC जि निउस चेनेल दङ आमेरिकानि बे बिथांमोननि बुंनाय बेखौ ससे नोंथांमोननो आङो भिडिअ क्लिपखौ दिन्थिनो नागिरदों इंराजियाव जागोन अब्लाबो नोंथांमोना नायगोन दे अब्ला प्रियफोर नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायदो जोबनायाव मोनसे लाइक होनानै थांनो बावनो नाङा थेंक इउ 70 Christians have been found beheaded. Yes, beheaded. In a church in the Democratic Republic of Congo. Why is no one reporting this? Why does no one seem to care? Well, let me bring in Dexter Van Zyl, an expert on anti-Christian violence. Dexter, what can you tell us about this absolutely barbaric atrocity? Okay, well, first of all, it took place in the Democratic Republic of Congo, which is a huge country with about 105 million people. That right now is basically in a conflict with neighboring Rwanda over territory in Kivu, okay? And the violence was perpetrated by an organization that was affiliated with ISIS. And the thing is that there are some people who have argued that they are essentially working on behalf of Rwanda, because Rwanda is a neighboring country that covets and is actually taking control of an awful lot of the mineral resources. And so what this violence has done is demonstrated that the Congo cannot protect its citizens from violence in Kivu or in North Kivu. And so what people are worried about is that this is essentially an attempt to kind of destabilize the Democratic Republic of Congo and legitimize Rwandan claims to the minerals in the region. And I don't want to underestimate or downplay the ideological hatred by the perpetrators of this group who murdered these Christians. But the thing is that it's taking place against a backdrop of geopolitics in Africa. And what has happened is, and so if the Congo, under the leadership of Felix Tshisekedi, can't protect its borders, essentially it's going to have to go for help outside the country. And the people live there, and that's why people are worried about it. The Congolese that I've spoken to here in the States say, I said, wait a minute, are you telling me that the Rwandans are supporting this attack? And they said, yes.